Hello guys, welcome my channel. नोंथांमोननि बे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। नोंथांमोना दायो नायगासिनो दङ PD ब्लग चेनेल। दिनै बहुत फुल एक्साइटेड जादों आरो ना। मा बुंनो आरो नोंथांमोना जि भिउस नुदोंना ने बे भिउसआ जाहा प्र'निसो बियो भिउसआ बियो प्र'जोंसो लानाय मबाइलजों लानाय नङा। बेले बरिया हिट जायो GoPro Hero 9 बे भिउसआ वाव। नोंथांमोना बोरै नुदों कमेन्टआव बुंहर। जाहा बे GoProनि दामा जाहा Hero 9 दायो गासै एडाप्टार गासै टटेल बेयाव हेलमेट सेटआप गासैखौ बायोबा नोंथांमोना 46,000 सोआव मोनगोन। जाहा प्र'आ 46,000आव लाबोदों आरो टटेल बेसेबां थांदों। दाथ' आरो Hero 10 ओंखारबाय। जाहा जोङो आं दहाय बुंखादों मा जोङो बिया जानो नायदोंमोन। बे बियायाव जों जाखांबाय। वाव बरिया एक्साइटेड नांदों। बिथिं हेलमेट आरो माथो बुंदों आरो ना। वाव गाजा नांदोंलै। Dwifang Nwlwbariyau दायो बारबोबाय जा। जाहा हेलमेटआ एसे कम्फर्टेबल नङालै इयो माने मावो रे गाहायथिं हायबाय थायो। वाव जागायालाय बेले बरियासो थाबायनो इभिनिंआव बिदि लामायाव इन्जय राइड खालामलांनो मोजां जायो आरोना। नैबेनि चार्ज मा चार्ज इयो मा गाबि मेथाइ बावगारदो बिदि बारा हायबाय थानाय जायालै बिदि। ब्र बोरै नांदों हायनानै बोरै नांखो? वाव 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 जाहा लोगोफोरा हायनो एक्साइटेड दङमोन बेयाव जों लिंबोनाय जायासै। माने मा बुंबावनो आरो गाइस दिनै बे बिया जानो होनना हायदों बेलेक तारातारि आरो ना। बिथिं जोङो फार्स्टआवनो केबर्ड फाहामग्रोबाय आरो बिथिं केबर्ड फाहामखांनानै नै 12ता बाजिबाय। हायगोन ना हायला आरो लोगोफोराबो लिंबाय थादों हाइस थौ होननानै हाइस्राबाय नङाबाथ' गैलामोन। हेलमेटआ सा थिग नङालै बियो गाहाय जायो खारहोनो र'। वाव बुंनो नांला आरो ना। वाह वाव जबरदस्त क्रेजी साउन्ड। नोंथांमोना बोरै नांदों कमेन्टआव बुंहर। तो हेलो गाइस जों दायो बियाखौ मोनसिगोनानो बै अट' नुहुरनायानो जों मोनबाय। नै जोंखौ मा सिख्लाफोरा नेना दंजोबो आरो बा जोंखौ लांफैदों। वाव
जों मोनबाय बियाखौ फाइनेलि ओमफ्राय मारै दैफां ओरैनो बेखौ नोलोबारि होननाबो मिथियो बिथांमोननिया गामिया बाङाय मिस्टेक गुगल मेपाव होनायावबो नोलोबारि सार्च खालामबासो हायो ओरैनो बिथांमोननि गामिया ओरैनो नलबारिसो होनना बुङो जिखुनु जाया जों दायो मोनबाय आरोना नै बिथांमोना जोंखौ लांनो फैदों वाव किउटनि माथो सिख्लाफोरा बेलेग गोजानसो लामाया बिया जानाया ओइ भिथोर जायगायावसो ओंखायनो जों गारिखौ बेयावनो दोननो होनना सानबाय नाथाय लांस्रासैसो इस लाजिथिदों दे सिख्लाफोराबो वाह ओइथिंसो ओरैसो तो हेलो गाइस वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल सो गाइस दिनै बहुत एक्साइटेड आरो जोङो बिया जानो हायदों जों दा जोंनि गामिनि जि आरपिला बिथांनि दिनै बिथाङा बिया जाबाय आरो जों दिनै ज' साथाम जोंनि गामिनिफ्राय हायदों ओरैनो नाथाय जों साथामजों जोङो बिया जानो हायदों आरो जाबायलै बेलेग जाबाय अमा बेदरावबो टेस्टिमोन दायो जोङो साइडथिं हायदों नै बे गामिया जाबाय माबा होनो नलबारि दैफां नलबारि आरो ना भिउआ मारै हायदों मिथिया बेनिखायनो होमबाबो लानाय जाबाय आरो ना जाहा नोंथांमोना नैबे जि भिउ नुगासिनो बियो मबाइलजों लानाय नङा बे जाबाय GoPro Hero 9 Black जाहा नैबे बसनि नै बियो नै आंनि चेनेलाव माबा मोनसे बुंना होदो दे स' बिनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब शेयार खालामना होबानो जाबाय थाबैनो 10K जाथों जाहा बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दङ नोंथांनि इउटुब चेनेलनि नामखौ बुंना हो दे फुंखा बि ब्लग नोंथांमोना थारैनो बे बिथांमोननि चेनेलखौ बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आंनि स्क्रिनाव होना होगोन नोंथांमोना साबस्क्राइब लाइक खालामना होबानो जाबाय माथो बुंनो आरोना बेलेग गरम ओइथिंना सिख्लाफोराबो वाह माथो गोमोरबाय माथो गोमोरखायोलै ब्लग जाबाय हादोरा बिदायो गोजा लागिनायखौ आं दायो नोंथांमोननियाव र' बेलेग सिख्लाफोरबो खिथिगोन बेयाव र' बे चेनेलाव नोंथांमोना जोबजासिम नाय जों दायो बेन पार्टि दामनायखौ नायफैदों आरो ना बेलेग बरिया दामग्राफ्राबो आंनि बिया जानायबा बिसोरखौनो दामहोगौमोनलां बिसोरनिया मोसायाखैलै खिन्थु जा बाबा डेन्जार होथारदोंलै आरामलै ये जल'आव गाजालै प्लिज साबस्क्राइब लाइक शेयार खालामना हो लोगोफोर अन्नानै